गिबियावनो बयखौबो आंनि जेडि बड' ब्लग इउटुब चेनेलाव बरायग्रोबाय। दायो दंफैयो आङो बड'फा फोथार दतमायाव बाहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। दा बाहायनो आङो एगजिबिसनाव हाबनो नागिरदों। नोंथांमोनाबो फैयोबा नायफैनो हागोन। दा आङो एगजिबिसनाव हाबनो नागिरगासिनो नै नोंथांमोना आङो दिन्थिलांगोन, नायलांबाय थाबानो जाबाय। एगजिबिसनाव मा दिन्थिनाय जादों बिराद मोजां मोजां दङ होननानै मिथिनाय जादों। दा आङो बाहाय हाबनो नागिरबाय आरो। दा बेनो जाहैबाय एगजिबिसननि गेटआ नै बिराद मोजां साजायदों नै बिराद समायना नै औवाजों बानायनाय। बाहाय लिरनाय दं नै 57थि एनुवेल कनफारेन्स अल बड' स्टुडेन्ट इउनियन। बिराद मोजां नै आङो दिन्थिलांगासिनो दं, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं नै बेजों हाबसिगोन नै बैयावहाय हाबनायनि सिगां बैयावहाय टिकेट लानांगौ, बाहाय टिकेट लाहैग्रोनोसै। बाहाय टिकेट लानांगौ नै बाहाय टिकेट लानोसै। टिकेटआ जाहैगोन बाहाय बेसेबां दङ टिकेटआ नै टिकेट काउन्टार। टिकेट प्राइसआ जाहैबाय रेस 20 रां अनलि। बाहाय 20 रां होनांगोन। बिजों हाबसिगोन नै बाहाय नै मावसो मानजाफोर दङ। बोरै बोरै मा जानानै दङ नायनोसै। दा बेयो जाहैबाय नै लेखा फानग्रा गला नै बाहाय लेखा मोनगोन, मा लेखा नांगौ नै बाहाय दंजोबो। गोबां लेखाफोर दङ बाहाय नै। बाहाय नै गोबां लेखाफोर दङ, माखासे सल'फोर सल'माफोर गोबां लेखाफोरखौ मोनगोन आरो बाहाय। नै बाहायबो लेखा फानग्रा नै बाहायबो लेखा दङ, गोबां लेखाफोर दङ बाहायबो, बिजाबफोर मोनगोन बाहायबो। दा नै बेबो बेवहायबो बिजाब मोनगोन। बिसोर बिजाब फानग्राफोर आरो बिसोरो। मानसिफ्रा दासो खालामगासिनो दङ, दिनैनिफ्रायसो जागायदों नालाय जाजोबथ'वाखै आरो। बैजों थाजोबगोन गासिबो, बैजों ओरैजाय एकदमबारे ओरैजाय बेजों गासिबावबो थागोन। ओमफ्राय गानग्रा जोमग्रा जि बायदिसिना मोनगोन आरो बाहाय। बेजों जि इरि दङ नै नायलांगासिनो दङ बोरै बोरै मा दङ। बाहाय आर'नाइ गस्ला नै बैसागो जानोसै नालाय बेफोरखौबो नांगौ। नै ओरैजाय दख'ना नै बाहाय दख'ना मोनगोन। नै बेवहाय नै माला बायदिसिना दङ नै। देलायग्रा माग्रा दखान बियो। मा दंलै नै सिखा गोजा माथो, सिखा बिराद मोजां मोजां सिखा दं नै, सिखा खुख्रि। ओइ सोरबा सिखा नांगौबा लांफैनो हागोन नै बाहाय बिराद मोजां मोजां दं नै। लांफैबानो जाबाय। बेयो मोजांथार ना? मोजां नै बेदर गोदानो मोजां जागोन ना? औ बेयाव जाग्राफोर जानो हागोन, बिराद मोजां मोजां जाग्रा दं नै बाहाय बिराद मोजां साजायनाय नै मा जानो। बेहाय फुल गोजा नै बिराद मोजां मोजां फुल दङ फुला। दा बेयाव दङ जाहैबाय बर'नि न'खर, बाहाय बर'नि न'फोर दङ, माबायदि थायो बर'फ्रा बिनि सायाव दिन्थिनाय दङ बाहाय। आङो दा बेखौ दिन्थिनो नागिरदों, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दा नै बेयावहाय दङ जाहैबाय मोसौ गलि नै, बर'फोरनाव मोसौ गलि थायो नालाय, मोसौ गलि ओरैनो हाबग्रा गेट नै बाहाय माखासे बेबायदि खालामनानै दोननाय जादों। दा नै ओरैजाय दङ जाहैबाय माखासे आबाद मावनायाव बाहायग्रा आगजुफोर। दा बैयावहाय दङ जाहैबाय दा नै बेहाय बै न'मा न', नैबे जाहैबाय बाथौसालि नै बेहाय खेराइनि माखासे दिन्थिफुंनाय जादों। नैबे गुदि बाथौ, नैबे न'मा न'। आरो दा बैजों मा दं नायबावनो। दा नै बाख्रि, बाख्रियाव नै माखासे आगजुफोर दङ। दा नै बाहाय मा दङ होनना बुंबा संग्राय सान्द्रि खामफ्लाय, नै बाहाय नै माइफोर दं नामा बाख्रियावलाय।
बाख्रिया जेबो गैया नै बाख्रि माइ दं नामा नायदोंमोन आङो नै बेयावहाय मा दङ हरैजाय नायलांबावनो बिस्वहरि बियो नैबेहाय बेखौ मा होनो बिस्वहरि बै न'आ जाहैबाय ओंखाम संग्रा नै ओंखाम संग्रा न' बे ओंखाम संग्रा थुरिजों बानायजोबदों नै थुरि न' होनना बुङो बेखौ बे जाहैबाय दाउ गग्रा नै दाउ गग्रा बन जाबग्रा मानसिफ्रा नायफैदों नै आरो गाबोनफोर समफोरफोर गोबां जाबावगोन बाहाय बांसिन फैबावगोन दा नै दैखरा नायनि र' दा बेसे गोथौब्रा दैखरालाय दै दंना गैया जाखो नै थौलेल' माथो नैबे माया खिखरसालि बेबायदि आरो बेहाय बिराद मोजां नै दालां हाबबोग्राया दा बैजों दासो खालामगासिनो माथो नै जागायथ'वाखै बाहाय एगजिबिसन थाबावगोन बाहाय गोबां दिन्थिनाय थागोन नै माथो बाहाय इदि दिन्थिदों ट्रेक्टर दङ बे माबायाव एगजिबिसन गैया इरिगेसन डिपार्टमेन्ट नायनि र' मा दङ बाहाय माखासे दिन्थिनाय आरो दा नै माइ गायदों ना खोथिया फोनाय ओरैजाय नै सुइस गेट बिराद मोजां बानायदों सुइस गेटखौ बेवहाय जानाय मानाय अमा सावनाय अमा हांनाय ओरैजाय सेक होनाय गोजा बाहाय नै गासिबो बाहाय दासो खालामगासिनो दं आरो बाहाय PWD क'क्राझार डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्ट बाहाय साजायगासिनो दङ बेखौ गाबोनसो मोजां जासिगोन बेखौ नै दाउ बायदिसिना दंलै मा दंफांजों बानायनायनि गोजा नै नै अन्थाइ जे बेयो गासिबो नै गोबां अन्थाइफोर दङ बेवहाय बे अन्थाइयानो बिदिखाना दाननाय जायाखै बेलाय दाननाय गोदो बे अरिजिनेलि बिदिनो उजिदोंमोन नर्मदा दैयाव सत्तर जुगावहाय ओमफ्राय बियो दापर जुगावबो सोलिबाय थेत्रा जुगावबो आधाखिनिसिम बे सोलिबाय ओमफ्राय थेत्रा जुगनि जोबनाय गेजेरहालागै माने जोंना सादु सन्यासिफोरनि लसिया बांबाय लासैनो थान्थ्रिया बांबाय बिनि उनावहाय सुवा बादुवा बिसोर खालामबाय बिनि उनावहाय माखासेया दाबिलांजोब्बाय माखासेया सुवा बादुवा जानानै जों दा कल्कि जुगावहाय भुगिनानै दं कल्कि जुगा जोब्बाय सैथो जुगा हाबबाय दा जायनि थाखाय सैथोआ फैफिननायाव दा मानसि हारिनि गेजेरावहाय जोबस्रांनाया फैगासिनो दं दा आरो सैथोआ माबा मोनसे नङा मोनसे रुपै उजिगासिनो दं आरो सैथोआ मोगथाङाव उजिफिननायनि बोथोरा सफैबाय दा जोंहा सत्तर जुगावहाय जों बेखिनिखौ दोनबोदोंमोन नाथाय माखासे बिराद गोबाव लं पिरियड बे गेप थाबाय आरो दा जों खुनु मानसिया बिनि सैथोखौ मिथिया मबे कालारनि अन्थाइखौ जों मबे महरनिखौ दोनमारोमोन दा बे नंगौआ नैबे सरासतिनि थाखाय जों बेखौ दोनोमोन लक्ष्मीनि थाखाय बेखौ दोनोमोन आरो मन्दिरनि थाखाय बेखौ दोनोमोन बेहायबो मेल फिमेल दं बेहायबो मेल फिमेल दं बेहायबो मेल फिमेल दं आरो बिसोरनि सेपफोरा आलादा दा बेहाय नै बिराद मोजां फुथुला नै बिसोरनो बानायनाय नै बानायग्राफ्रा बिसोरनो जांख्ला स्टुडिअ ना पाठशाला सिमलानि बिसोरो बेवहाय जा मोजां बानायदों नोंथांमोनहा फैयोबा नुफैगोन आरो गाबोनफोर फैयोबा बिराद मोजां साजायदों नै बाहाय मा दङ गाबोनसो मिथिसिगोन बेखौ दिनै दासो देखायहांदों नै बेयो जाहैबाय टुरिज्म डिपार्टमेन्ट BTC नै बिराद मोजां साजायदों नै बाहाय BTC आव मा जायगा दङ बेखौ होदों आरो नायनो थाखाय बिराद मोजां जायगा नै